भैरबकुन्द समस्तिया बे हाजो सेर सेर सानजाहा नावहेरानिफ्राय आगान खालामनानै सोनाबहा न'नाय माबाहालागै मा बुंगोन कुलसि दैहालागै आरो बेनि गेजेराव गोबां दैसा दं धनस्रि थाबाय गलन्दि थाबाय बेनिफ्राय जोंहा कयलान दै थाबाय खावरां दै थाबाय बिदि गोबां दै बे दै थानायखायनो जोंहा हान्था मेला गोबां असुबिदामोन दा खिन्थु थांनाय खै बोसोरनि गेजेराव जोंहा गोबां दैफ्रा दलं जाबाय दलं जानायखाय जोंहाथ' सानजा सोनाब हान्था मेला बे हाजो सेरफ्रावबो सानजा सोनाब थांलाय फैलाय दैज्लां मेसें खालामनो हानाय जाबाय दानिफ्राय अन्तत 3 बोसोरसो सिगाङाव बिदि सानजा सोनाबजों थांलाय फैलाय खालामनो हायामोन दैज्लाङाव बिखेखै मेसेङावबो हायो खिन्थु दैज्लाङाव दै देरनानै लामा बन्द जायो खिन्थु दिनै दलं जाबाय खिन्थु जोंहा आरो मोननैसो दलं बानायनो गोनां दंबावो मोनसेया बे जोंनि खाथियावनो दा मा बुंगोन फुलबारि दै बिनि सायाव दलं नांगौ आरो गुबुन मोनसेया जोंहा बे खावरां माबा गार' बाजार खाथिनि जिथु दै बेहायबो दलं नांगौ सान्तिपुरनि जिथु सोनाबनि दै बेहाय दलङा जाखासिगोन बे इतिमध्य टेन्डार प्रसेसआव दं नाथाय जोंहा दै गिदिर हिसाबै मोननै दै दं बेखौ जों दलं होनो हायोबा अन्तत जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाजो सेर सेर हान्था मेला खालामनो दैज्लां मेसें खालामनो हानाय जाहैगोन दा जोंहा गोबां लामाफोर दङ बेखौ मावफुंलांबाय थागोन जों फारि फारि मावलांबाय थागोन जोंहा नैबे फुलबारि एरियायावनो गोबां लामा दाबो बानायनो गोनां दं बेखौ जों बानायगोन बेनिफ्राय लोंनाय दैनि बेलायाव जोंहा बे हाजो ओनसोलखाय दमखल जावनो हाया दैखरबो जावनो हाया बेनिखायनो जेएमनि स्किम गोबां जायगायाव बानायनो गोनां दं किसुमान बानायबाय किसुमान बानायाखै जों डिपार्टमेन्ट बे पिएचसि डिपार्टमेन्टखौ खावलायबाय थादों जे जायगायाव दाबो जेएम स्किमा मावनो होनो मावाखै बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै खावलायबाय थादों आरो बेखिनि मावफुंनो हायोबा जोंहा लोंनाय दैनि असुबिदा जागोन बेनिफ्राय गोबां दैसा थानायखाय माब्लाबा सम सम खुरखानाय हारिनाय जायो बेखौबो जों जोंहा बिटिसिनि जिथु फान्ड वाटार रिसर्सनि जिथु फान्ड बे खुब खम बेजों जों मावफुंजोबनो हाया बेनिखायनो जों आसाम सरकारनिफ्राय बेबायदि RIDF बायदिसिना स्किम लाबोनानै बे खुरखानायफोरखौ प्रटेकसन होनायनि बेब'स्था खालामदों इतिमध्य जों थांनाय 2022 मायथाइनि जि बाना बे बानायाव गलन्दिनि माथावरि बायनानै उदालगुरि टाउनखौ लोमनायनि जि माबा अबस्था जादों बेखौ जों जोंनि वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनि मिनिस्टार श्री पिजुस हाजरिकाखौ लोगो हमनो खावलायनानै बिथाङा बेखिनिखौ मावना होबाय आरो सानजाथिंनि जिथु माथावरि बेखौबो माथावरिखौनो लामा बानायबाय पार्मानेन्ट जासिगोन माथ्र बे प्रटेकसन बेबस्था नांगौना जों मैयासो मिनिस्टार बिथांखौ लोगो हमहैदोंमोन बेनिफ्राय जोंहा माबायाव सान्तिपुर सकनि खाथियाव जिथु बाजारखौ लांगासिनो माबाया लखि दैया बेखौबो बे दलंनि गोजौआव दलंनि सा साइडथिं मोननैबो साइडखौ प्रटेकसन होनांगौ जों मैया खावलायदों बिथाङा नायगोन होनना बुंदों खिन्थु माला मावगोन बेखौ जों गेरेन्टि जोंनो होआखै बेनिफ्राय जोंहा ननाय दैया बे भुटियासां बागानखिनियाव बागाननि थाखाय मडेल स्कुल जि बानायदों बेखौ लांनायनि अबस्थायाव दंसै लांथारसिगोन आरो हयथ' 10 फुटसोल'सो बाखि दंसै बेखौ प्रटेकसन होनांगौ जों खावलायनायाव ओरैनो टेम्परारि प्रटेकसन खालामना होबाय माबा गायसननानै पार्कपाइन गायनानै टेम्परारि जा प्रटेकसन बेखौ पार्मानेन्ट सलिउसन खालामनांगौ होनना जों खावलायदों लोगोसे भरला नदिया नैबे घाग्रा दलंनिफ्राय देवलगुरि दलंहालागै सानजागालि जिखिनि दुब्लि दंमोन बेखौ फ्राय 100 बिगासोनि जख' खुरखानानै दैयाव लांजोब्बाय दा बेनिखायनो बाखिखिनि जाहाथे बासियो बेनि थाखाय माथावरि होनांगौ होनना जों खावलायदों आरो जों आसा खालामदों बेबो जाफुंगोन दा दैनि जि जेंना बेखौ समाधान खालामनायाव जोंहा जिखिनि फान्ड दं बेजों जों हास'वा बेनिखायनो जों बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिदों आरो स्टेट गभर्नमेन्टआ गावहा गैयाबो বিভিন্ন माबानिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बा वर्ल्ड बेंकनिफ्राय बिदि फान्ड लाबोनानै मावनायनि सुबिदा दं बिथांमोना बेखिनिखौ मावनो होनाय खोथा होदों जों आसा खालामदों जे बिथांमोना मावफुंगोन आं जेसेबांबार लोगो हमदों पिजुस हाजरिका बिथाङा बुङो प्रत्येक बार लोगो मोननायाव बुङो जे दादा नों जेबो सिन्था खालामनाङा बिटिसि ओनसोलाव जेसेबां दैनि जेंना दं बेखौ मावफुंजोबगोन नोंसोर एसे निश्चिन्त'यै था माथ्र आंनो टाइम नांगौ बेखिनिखौ बुंबाय थादों आरो मोनसे मोननैथ' स्टार्ट खालामबायबो बेनिखायनो आसा खालामदों बिथाङा जिखिनि खोथा होदों बेखौ मावफुंगोन आरो खोथाखौ लाखिगोन बिटिसि बिआरनि जि बिथांखि बेयावहाय दिनै सानसे गोबां बिथांखि बेखेवदों मा बुंगोन सार दिनै भैरबकुन्द समस्तिनि सिङाव बे मोनथाम VCDC हरदला सान्तिपुर आरो जाबितला बे मोनथाम VCDCआव माखासे हाबाफारि जागायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो माखासे
खामानि जोबनायखाय रायजो राजानो बेखेवनानै होनाय जाबाय बेबायदि हाबाफारि जों दिनै लादोंमोन बेखौ बिटिआर सरकारा थांनाय एग्जिकिउटिभ कमिटिनि सिद्धान्त मथे 100 डेज प्रग्राम होननाय मोनसे हाबाफारि लादों बे 100 डेजनि बिथोराव बेबायदिनो सरकारनि जेसेबां स्किमफोर मावनो लादों बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननांगौ आरो जेफोर जोब्बाय बेखौ बेखेवनांगौ बे 100 डेजनि बिथोराव बेबायदि हाबाफारिनि पार्ट हिसाबैनो दिनै भैरबकुन्द समस्तियाव जों बे हाबाफारिखौ लादों आरो जों फुङाव 9टा बाजिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ स्टार्ट खालामनानै दा नैबे लास्ट हाबाफारि दिनै सानसेनि बिथोराव जों मोननै कमप्लिट जानाय लामा बेखेवबाय मोननै माने मोनथामानो मोनसेया अदला बिसिडिसिनि सिङावनो इउटि रडनिफ्राय अदला खासिबारहालागै फैनाय मोनसे लामा सिसि ब्लक लामा बेनिफ्राय मोनसेया जोंहा बरामजुलिनिफ्राय हाजोजुलिहालागै थांनाय सिसि ब्लक लामा गुबुन मोनसेया बरामजुलिनिफ्राय कुन्द्रबिल थांनाय लामानिफ्राय हाजोजुलिहालागै मोनसे सिसि ब्लक बेखिनिया कमप्लिट जाबायमोन बे 2021-22नि स्किम बे मथे मावफुंजोबनायखाय जों बेखिनिखौ जोबनाय दिनै रायजो राजानो बेखेवना होनाय जाबाय आसलथे नैबे आमजुलिनिफ्राय हाजोजुलि फैनाय लामा बे जोंहा बोसोरनैनि सिगांनो कमप्लिट जादोंमोन खिन्थु जों बेखौ अफिसियेलि बेखेवनो खाबु मोनाखैमोन रायजो राजाया बिदि इउज खालामबाय लामाखौ खिन्थु थेवबो जों दिनै अफिसियेलि बेखौ बेखेवबाय बेनिफ्राय बाखि हाबाफारि हिसाबै जों मोनथाम बागानाव जगन्नाथ कमिउनिटि हल काम स्किल ट्रेनिं सेन्टार बेबायदि न' गायसननायनि अन्थाइ खाम्फाजों गायसनदों मोनसेया पानेरि बागानाव मोनसेया करामर बागानाव आरो मोनसेया हाथिगर बागान बे मोनथाम बागानाव बे मोनथाम अनुस्थान गायसननाय जागोन बेनिनो जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो मोननै जायगायाव दिनै जों गोदान लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों मोनसेया स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव सान्तिपुर गामिनि सिङावनो सान्तिपुर भिसिडिनि सिङाव जोंहा माबानिफ्राय मा बुंगोन अर्गें सकनिफ्राय माजुलि ग्रान्ड एलपि स्कुलहालागै फ्राय 3 किल'मिटारनिफ्राय बांसिन बे लामा सिसि ब्लक बानायनाय जागोन बेखौ जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो दिनैनि बेवहाय लास्ट प्रग्राम हिसाबै जोंहा कच्चातला गामिनिफ्राय नैबे कम्बिहुलि बे सक एसे बारलांगोन 1 किल'मिटारनिफ्राय एसे बारा लामा बेखौबो सिसि ब्लक लामा बानायदों बेनो आधारै जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेबायदिनो जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो बेखिनि ओनसोलाव आरो बेखै जों भैरबकुन्द समस्तिनि सिङावनो हयथ' बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय बांसिन खामानि मावनाय जाबाय आरो जाहाथेबो गोबां मावनो गोनां दं आसा खालामदों रायजो राजाफोरनि क'अपारेसनजों बाखि थानाय खामानिफोरखौ मावफुंलांनो हागोन दिनै जिफोर रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै बेयाव क'अपारेट खालामो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो फैगौ समाव गासैबो खामानि साबायखर बिथांमोनहा सहयोग खालामगोन बेखौनो खावलायदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों जे दिनै बिटिआर सरकारा दुलाराय बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जायगायाव मा मा खामानि जादों बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनानै दिनै मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा जे उन्दुनानै थायाखै जनानैबो थायाखै खामानि मावगासिनो दं आरो जिफोर खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि मोजांनि थाखायनो मावदों बिटिआर सरकारनि जि बाजेट जि फान्ड बेखौ जों गरसेबो मिसइउज खालामालासिनो गासैबो रायजो राजानि जौगानायनि थाखाय हिसाब गरसेनि गरसे बाहायनाय जोंनि ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावदों बे हाबाफारिखौ जों रायजो राजाफोरनो होनाय मिथिहोनाय गोनांथि दं बेनिखायनो जों नोंथांमोनखौबो साबायखर होदों जे दिनै जों सरकारा जिखिनि खामानि बेखौ पाब्लिस खालामनायनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय कारण रायजो राजा मिथिहोबासो बिथांमोना गोसोआव गोजोननाय फैगोन आरो बिथांमोना मिथियाबा जिहेतु गामियारि रायजोफ्रा गाव गावनि न'खरनि बादै गुबुनफ्राव बेरायनो थाङा बेनिखाय बिथांमोना मिथिया बिटिआर सरकारा मा मावदों आथिखालनि सरकारा मा मावदों बेखौ बिथांमोना मिथिया बेनिखाय मालाबा समाव मिडियाफ्राव जोंनि बिर'धि दलनि गोबां सुबुङानो इउपिपिएलनि नेतृत्वनि जि सरकार बे जेबो मावाखै उन्दुनानै दं होननानै बुंबाय थानायखाय रायजोफ्रा बेखौनो फोथायो आरो फोथायनानै नार्भास जायो दिनै जों नोंथांमोनखौ खावलायदों बेनिखायनो जों जिखिनि खामानि मावदों बिभिन्न समस्तिफ्राव बिभिन्न जायगायाव बेखौ जाहाथे नोंथांमोना प्रसार खालामो आरो रायजोफोरनो जाहाथे मिथिहोयो जाहाथे रायजोफ्रा सांग्रां जायो गोजोननाय मोनो आरो बिथांमोननि आंखालफोरखौ जाहाथे सरकारनो मिथिहोयो बे आंखालफोरखौ जाहाथे जों सुफुंनो हायो मावफुंनो हायो
बेखिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय आरो रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायदों जे बिथांमोना अरायबो सांग्रां जानांगौ गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो